आउनु भयो जों दाबो जोंनो थगायना फैगोनखाय चिनि पाब्लिकनो थगायना फैगोनखाय जोंसो उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गाय ताबो जुदि नर्न रांरिका अमौरिका समौरिका हिने नर्न अक लगी सानबेगा जनजाति मोर्चा मिसिलो थांनि हिने लगी थांनाय लगी सानबेगांखाय आब्रगे नरबदिके साकातिना साइदमान नर्न आबो साइक्रांना हायसि नर्न तुमुजे लगी सानबेगा मिटिं थाना बगै आब्रगे साजिदे दिने आनि पाराव लामा बुजाक दङ आं पारा नखरमाय सारि सुजाको नन्दर तबे जोबर जुर खाइमासे नायबा आतिके सारे किन्तु बुआ महाराज मिटिंगे जों मा थानाय ताके जों जेसे थानजों महाराज लगिरवा आसर बोबाग्रा फानमान तुमुजे नर्न जनजाति मोर्चा नर्न लगी सानबेगा खोना मिसिलो हिमदि बासै दारा बाय काका काकिन छागाय नर सासिदे हाइन कासले दंसि त साकाति बै मिया बल फिल्टन केंक्लि देरा बै नंगि बुजाय माने सारि सुजाको हाइन मा सानैब्ले त बाहागेन नों जे जों थगायगे जों नर्न थगायनाय दा हाइनब्ले किन्तु अ रांग्रिखाय नर ताफियबदे आप नंनि रांसि खबरदार आ रांखा मागन ताफियबदे आ रांखा नाहायजादे नाहायजाबा परे मानखाय तेबसि फायदि सारि हायसि अब नंनि रांसि दिनै जों जेरेगन रां हाब्रि मायं तंमनि हा लामानि रां हाब्रि मायं तंमनि ब्रिदबाता रां हाबियं तंमनि उ नंनि रां हाबियं तंमनि बेतिनि राबर बागान जालनि रां हाबि तंमनि आबे बेबें नं रांसे आ रां माय नरनो पाइमाया आ रां नं रांसे नाहायजादे किन्तु चामा परे लगी के जों बिजेपि रिमाया आपदिके लगी सानबेब्रेगे नरो आपदे साकाति तनसिता दिनै अम दिनै मिसिं थानाय जनजाति मोर्चा लगी सानबेगांगे साजिरे दिनै आनि बोसारन कक सोंना दङ उ सामैनि बुजन उ अमुक समनि जाद्रा बासा काले दंसि हायसि हायना बाखायनायब्ले किन्तु जों बुजिनांनाय दिनै बोबागान मिसिं दोनो जों बुसखांगो दिनै मानताय सकते जे अधिकार जों माना थांनि दङ जों 2028 ते 2 बोसोर जों खालगै मानासिने ते 2 बोसोर दिनै बोबागान जों चिफ मिनिस्टार सिट आसग्रिवै दिनै दफान अधिकार जों दागि जों इमप्लिमेन्ट खालायनो नांनाय